मा लोंहांदों जारौ? हार्बल मा हार्बललै बेलाय? हार्बलनि मायबा लोंहांदों आङो। माथो गोदोआबो आंनियालाय गोदोदों सरासनो। बेखिनि जायगायाव ग्रीन टी लोंबाबो माथो गोथावथार मोनदोंलै ना फिउआ मा मोजां ना? Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय गाइस आङो दख'ना गाननानैहाय दुबाइयावहाय बेरायगोन। बुर्ज खलिफानि खाथियावबो थांगोन आरो लोगोसे दुबाइ मलावबो जाखिनि हायो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो गाइस नै नोंथांमोना नुखादों भिउखौहाय जा मोजां। स' जोङो दुबाइयावहाय वर्ल्डनि टलेस्ट बिल्डिं हटेलावहाय दङ आरोना jwbw मेरियटआवहाय मार्कुस। नै जा मोजांखा भिउआ। दुबाइनि बर' सिख्ला आइदि हिलबो गाननो हायाखै हिल पहनी हुई ना इसलिए। दख'ना गानना मोजां मोनगोन मोनाखै दा? र' एक सेकेन्ड ini हिलखौ देखायलाय आंनो। ओके ओके मोनसे हिल लाखायो मोनसे जुथा लाखायो थारमाने इनिया। जिबायसो दां सिया खतर क्या? इंडिया इंडिया किधर? इंडिया आसाम। आसाम ओके। बांसिन बेयावहाय पाकिस्तानी इंडियानि मानसि दङ। यहाँ पर ज्यादा लोग पाकिस्तानी और मतलब इंडियन ही ज्यादा है ना। पाकिस्तानी है नाइजीरिया नाइजीरिया काला है नाइजीरिया साउथ अफ्रीका। इंडिया किधर गए आप? मजा ना शिलोंग हाँ शिलोंग के नजदीक। हाँ गुवाहाटी हाँ गुवाहाटी से तो सिर्फ 3 घंटे लगते हैं गाड़ी से। अच्छा मेरा एक दोस्त काम करता है वो उसकी वाइफ शिलोंग की है। ओके लेकिन वो हैदराबाद का है। हैदराबाद का हाँ गुवाहाटी हाँ गुवाहाटी वो पहाड़ी इलाका है ना? पहाड़ी है। आसाम में ज्यादातर पहाड़ी नहीं है लेकिन शिलोंग मेघालय ये ज्यादा पहाड़ी है। आप कहाँ से हो? मैं गोवा का हूँ। ओके गोवा का। स' गाइस नै फैयै जोङो दुबाइ मलावहाय मोनफैबाय। ओमफ्राय दुबाइ मलाथ' बुर्ज खलिफानि खाथियावनो नालाय बेनि भिउआ बिराद मोजां फैयो। आं नोंथांमोननो भिउखौ दिन्थिनि र'। दायो जोङो दुबाइ मलावहाय मोनफैबाय ओमफ्राय सानैजों बेरायगासिनो। एबार लावदुमा गामसा गानसिगोन। गामसा गाननानै
So guys, नोंथांमोनाथ' खोनाखादों खोमा दुबाइयावहाय आइफननि दामा खम होननानै बेखायनो आं सानबाय मा आइफन स्ट'राव थांनानै चेक खालामनो होननानै स' दायो नै जोङो आइफन स्ट'रावनो हाबग्रोनोसै आरोना दुबाइ मलाव फैनाय लोगो लोगोनो दानि मबाइल नायनाया गासिबो सोल्ड आउटनो 14 Pro Max आ मोनसेबो गैयानो सब सोल्ड आउट जाजोब्बाय इमान बायफायो नै दुबाइयाव फैबा 14 Pro Max खौनो माने आइफनखौनो बायनो फैयो आरोना आइफननि स्ट'रानो गैया माने स्टकआनो गैया एभेलेबल गैया आइयाव नायनो Hi, welcome to jwbw Mall. This is Your name? My name is Farah. Please come to Dubai Mall. Yes. Jwbw Mall number 1. Nice to meet you. Yes, Philippines. So guys, नै लाबाय मबाइलखौ पार्पल कालार बेसे दिरहाम देखायनो र' नैखौ देखायलाय आरो गाइस नोंथांमोननो जुदि फुल डिटेल्स भिडिअ नांगौबा जे आङो दुबाइयावहाय आइफन 14 Pro Max 1 TB खौ बायनायावहाय बेसेबां दिरहाम लाखो माने बेसेबां इन्डियान मानियावहाय बेसेबां जागोन आरो लोगोसे बेयावहायथ' भेट रिटार्न मोनो नालाय स' बेखौहाय एयारपर्टआवहाय रिटार्न खालामनो हायो ओमफ्राय बेयावहाय बेसेबांखिनि रिटार्न मोनफिनो फन बायनायावहाय बिसनियावथ' टेक्स फ्रि नालाय ओमफ्राय बेनि फुल डिटेल्स भिडिअखौ नांगौबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहर आं नोंथांमोननि थाखाय बानायगोन ओरैबायदि गिदिर गाइस दुबाइ मला आयु बेरायबाबो बेरायख'नो हाया नोंथांमोनाबो जुदि मालाबाफोर दुबाइ ट्रिपआवहाय फैयोना दुबाइ मलनि थाखाय सानथामखौ लाखा आरोना मिनिमाम सानथाम कस्तो हुन्छ हो राम्रो नेपाली की तरह है सब लोग बोल रहे हैं मुझे नेपाली हो क्या ऐसा बोल रहे हैं So guys नै दायो आंखौ नेपालिल' सानगासिनो आरोना माखासे मानसिफ्रा ओमफ्राय माखासेया होनो फिलिपिन्स बिदि होननानै आरो ओमफ्राय बे बागि सालायग्राया आंखौ माने नेपालि होननानै सानदों आरोना गावसोरनिथिंलायनो बिदि ड्रेस गानोनो बिदि होननानै आरो ओमफ्राय आं होनबायखि नेपालि नङा आं बर'सो आसामनि बिदि होननानै आरो होननानै बुंबाय आरो ओमफ्राय उनावहा माने आं हारसिंदोंमोन आरोना लावदुमा वाशरुमाव थांदोंमोन ओमफ्राय बे टाइमाव बे लोगो मोननानै होनबायखि थ' गारिजों लांनो आङो बहा थांगोन बिदि होननानै माने मलावनो लांखायो आरोना बे बागिखौहाय इउज खालामो ओमफ्राय आंखौ अननानै थिखोनानै लाबोबाय ओमफ्राय लावदुमखौबो आं थिखोनानै लाबोफाबाय आरोना ओमफ्राय माने आननन जायगायावबो माने गेमस्रि दैमारिखौबो अनग्रा मानसि दङ आरोना अनथ'थ' होननानै थिखोनानै लाबोबाय खोमा ओमफ्राय बड'लेण्डनि मानसिफ्रासो माखासेया आंखौ सुखुवा गाइस नङाबा आंखौ बहुद अनो मानसिफ्रा स' बेयावहाय नेपालि मानसि बिराद लोगो मोनदो मोजां मोनदो नै बेयावहाय फुड हल मानि इनफरमेसन दंजोबो आरोना बेसे फ्ल'राव बेसे मा स' दायो जोङो LG आवहाय फैबाय
ओमफ्राय नै जोङो मलनिफ्राय बाहेराव ओंखारनानैहाय जेरावहाय फाउन्टेन श' जायोना बेनि खाथियावहाय फैबाय आरोना एसे फट' क्लिक खालामनो थाखाय भिडिअ क्लिक खालामनो थाखाय बुर्ज खलिफानि फ्रन्ट साइडआवहाय सेलिब्रिटि जाबाय नामालाय नोङो नोंदोसो फट' लालाय माथो ड्रेसनि थाखाय लादोब्रा नोंसोर गाननो नागिराना माला गाननो नागिराखै देलाय ड्रेसखौ नुनानैनो फट' लाबाय जोंनि बर'नि ड्रेसा इमान दाम दङ बेथ' नंगौ देसुन जोंनि बर'नि ड्रेस बायदि समायना ड्रेसानो गैया बायदि मोनो आरोना बे बुहुमावहाय बिराद समायना जोंनि दख'ना जोंनि गामसा जोंनि जोमग्रा फालि बिराद समायना
So guys जोङो नाजाबाय नोंथांमोननो एसे दिन्थिनो थाखाय किन्तु मोजाङै दिन्थिनो हाबावासै आरोना मानो होननानै बुङोब्ला जोङो मलावहाय गिदिंनायावहाय बेस्थ' जानानै दंमोन भिडिअखौ बारा मोजां लानो मोनासै आरोना जाखिनि लाबाय आं नोंथांमोनजों शेयार खालामखाबाय ओमफ्राय बिराद मोजां नांबाय आंखौ थांनानै माने दख'ना गाननानै आरो लावदुमखौ गामसा गानहोनानै जे दुबाइयाव भिडिअ लानो मोननानै आं गावखौनो बिराद माने गोदान बोसोराव आंनि बेस्ट माने डे होननानै बुङोब्ला बे सानानो आरोना जे गावनि ट्रेडिसनेल ड्रेसखौ गाननानै एब्रडावहाय जेनेबा बिदि बुर्ज खलिफा आयु वर्ल्डआवनो फेमास बियो स' बेनि खाथियावहाय बिदि दख'ना गाननानै गावनि ट्रेडिसनेल ड्रेसखौ प्राउड फिल खालामदों आरोना बिराद मोजां मोनदों आरो लोगोसे मानसिफ्राबो जा नायदों बिराद मोजां नुदों बिराद मोजां नोंसिनि ड्रेसा इदि होननानै बुंदों आरोना ओमफ्राय बेयावहाय मिउजिक दामबाय थायोना बेनि थाखायनो माने होनो हाया जायो नङाबाथ' होजागौमोन भइस अभारसो होनाङो बेखायनो नै जा नायो आरोना मानसिफ्रा जा माने रावबो बिदि गानाखै नालाय गासैबो वेस्टार्न ड्रेस गानजोबदों होमबा जोङो एकदमबारे ट्रेडिसनेल ड्रेस गाननायखाय माने जोंखौ आलदा नुथारदोंना बयबो नायजोबदों नै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय एन्ड हेपि निउ इयार बयनिसिमबो